हेलो लोगोफोर, गुगल डक्सआवहाय बोरैहाय सोंलु बिलाइ, लाइजाम, बेनिफ्राय आर'ज बिलाइफोर गुगल डक्सआवहाय बोरै लिरनाय जायो बेखौहाय दिनैहाय जोङो सोलोंनि। सेथियावनो गुगल डक्सखौ डाउनल'ड खालामनो नांगौ। आंहा डाउनल'ड खालामनायनि दंखायो गुगल डक्स नैबे गोजौआव। आङो गुगल डक्सआवहाय थुनोसै। गुगल डक्सआवहाय आङो थुबाय, बेखौ डाउनल'ड खालामनानै लानो नांगौ बे एप्सखौ, गुगल डक्सखौ। अब्ला बेवहाय नैबे गोजौआवहाय थुनो नांगौ, थ्रि लाइनावहाय आङो थुबाय। आङो बेगाव थांफिननि। गोजौआव सार्च डक्स दङ, थ्रि लाइन, बे थ्रि लाइनावहाय थुयोब्ला नैबेबायदि ओंखारगोन। बेनि उनावहाय बेवहाय सेटिंस ओंखारगोन, बे सेटिंसफोरावहाय थुनो नांगौ। सेटिंसआव थुयोब्ला नैबे रोखोम ओंखारगोन। बेफोरखौ अन खालामनांगौ। नै क्रिएट अल फाइल्स, बेनिफ्राय बेवहाय दङ नै बेफोरखौ अन खालामजोबनांगौ आरो ना, बे मोनथामखौ अन खालामदो। बेनि उनावहाय बेगाव थांफिनदो। बेनिफ्राय राइटआवहाय प्लास नुदों नै, प्लास आइकन, बे प्लासआवहाय थुनांगौ। अब्ला बे प्लासआव आङो थुबाय। थुयोब्ला बेबायदि ओंखारगोन नै, निउ डक्स फाइल, निउ वर्ल्ड फाइल। होमब्ला नैबे एसे गोजौनि निउ वर्ल्ड फाइलावहाय थुनो नांगौ। बेयाव थुदो, निउ वर्ल्ड फाइलावहाय थुबाय। सरि, बेवहाय गैया, निउ डक्स फाइल। निउ वर्ल्ड फाइलावनो थुनो नांगौ, निउ वर्ल्ड फाइल। आङो बेगाव थांफिनबाय। बेगाव थांफिननानै प्लासआवहाय थुबाय नै, निउ वर्ल्ड फाइल, नैबे गेजेरनियाव थुदो। थुनानैहाय दसे नेदो। निउ वर्ल्ड फाइल फैबाय नै। बे निउ वर्ल्ड फाइल, बेवहाय मा लिरनो गोसो बेवहायनो लिरनांगौ आरो ना। बेयावनो गोसो बायदि लिरदो, मा लिरनो गोसो। लाइजामफोर, आर'ज बिलाइफोर, सोंलु बिलाइफोर, गुबुन गुबुन रोखोमनि लिरनानैहाय प्रिन्ट आउट खालामनो गोनां लेखाफोरखौहाय बेयाव लिरनानैहाय प्रिन्ट आउट खालामनो हायो। गोसो बायदि मा लिरनो गोसो लिरदो आरोखि बेयाव। बेनि उनावहाय बेवहाय आखरनि साइजफोरखौबो नायनि। बेवहाय आखरनि स्टाइलफोरखौबो सोलायनानै लिरनो हागोन। नै बल्ड दं, इटालिक दं, बेबायदि गुबुन गुबुन गाहायावहाय थुनानैहाय आखरनि साइजफोरखौ सोलायनो हागोन। बेबायदिनो गोजौथारावहाय बेवहाय ए दङ नै, बे ए नुनायावहाय बेवहाय थुनानै नाय। नै बेयाव थुयोब्लानो बे आखरनि स्टाइलफोरखौहाय सोलायनो हागोन। बिनि उनावहाय फन्ट एरियाल दङ। बेवहाय आखरनि साइजखौबो सोलायनो हागोन। 11आ मिडियाम जायो, नर्मेल जायो। 11आ गेदेरद्राय नङा, गोरलैद्रायबो नङा जायो 11आवहाय होनानै लिरोब्ला। ओमफ्राय बेनिफ्राय हेडिंफोरावब्ला बेखौहाय 24नि गोजौआव होब्लानो जाबाय आरो 24नि गोजौआव। बेखौहाय खम बारा खालामनो हायो। नै 24फ्राव, 25, 26फ्राव होनानैहाय लिरोब्ला हेडिंखौ एसे गिदिरसिन नांगौ नालाय एसे साबसिन जायो। बेफोरखौ मिलायनो हागोन बेवहाय, बेवहाय लिरनानैहाय। बेनि उनावहाय नैबे प्लासआव थुनि, गोजौआव प्लासआव थुबाय। नैबे प्लासआव थुनि, प्लासआव मा ओंखारो बेयाव लिंक दङ नै, कमेन्ट दं, ओमफ्राय इमेजफोर दङ। गेलारिफोरनि इमेजफोरखौ, सावगारिफोरखौ होदेरनो हागोन। पेज ब्रेक, पेज नाम्बारफोर होनो हागोन। बेनि उनावहाय नैबे SMS आइकन बायदियावहाय थुनि, राइटथिंजायहाय दानिया बेयाव मा दङ, राइटथिं थुबाय। नो कमेन्ट्स इन दिस डकुमेन्ट,
बे जाबाय कमेन्ट्सनि, बेहाय जेबो गैया। अब्ला नैबे 3 डटआवहाय दानिया थुदो, 3 डट खनाथारावहाय राइटथिं बेवहाय थुनि, बेयाव थुयोब्ला बेबायदि ओंखारबाय नै। दा मोनसे खामानि बेवहाय मावनांगौ, पेज सेटआप होननाय, बे पेज सेटआपआवहाय थुनानै बेखौ थिक खालामनांगौ, पेजखौ थिक खालामनांगौ। बेवहाय पेजनि कालार दङ, पेपार साइज, नैबे पेपार साइजआव गेजेरनियाव थुनो नांगौ, पेपार साइजआव थुदो। अब्ला नोंनो पेपारखौ माबायदि नांगौ, जोङो दा बांसिनै A4 साइजआवहाय दिहुनबाय थायो, बायदिसिना लिरनायफोरखौ जोङो A4 साइजआवहाय दिहुनो। A4 साइजआ थिक मिडियाम साइज जायो, गिदिरद्रायबो नङा ओमफ्राय गोलैद्रायबो नङा। गासैबो लाइजाम लिरनाय बायदिसिना गुबुन गुबुन रोखोमनि लिरनायफोरखौहाय A4 साइजआवहाय दिहुननाय जायो आरोखि। बेनिखायनो नैबे A4 साइज सेन्टिमिटार हिसाबै, इन्सि हिसाबैहाय 8.27 नै 11.69 जायो आरोखि नै। A4 लिरखादों नै, बेखौहाय थुनानै सेभ खालामनांगौ। अब्ला थुबाय, राइटसिन ओंखारबाय नै, बेयो A4 साइजआवहाय थाबाय बेयो। दा जेखि लिरा मानो जोङो बेवहाय बेनि सिङावहाय बे A4 साइजआवहाय जासिगोन आरोखि। अब्ला बेबायदिनो बेखौहाय लिरखांनायनि उनाव जोङो बेवहाय लिरखांनायनि उनावहाय जेखि लाइजामफोर लिरा मानो बेखौहाय लिरनानैहाय मिलायहोनानै बेबायदिनो बेखौहाय दखानावहाय वाट्सएपफ्रावहाय सेन्ड खालामनानैहाय जोङो प्रिन्ट आउट खालामनानैहाय दिहुननो हायो। एबा न'आवहाय प्रिन्टार्सफोर दङब्ला बेखौहाय मबाइलजों प्रिन्टारजों कानेक्ट खालामनानैहाय साफायनानैहाय न'आवनो दिहुननो हागोन मबाइलनि गेजेरजों। अब्ला बे भिडिअ'आ एसेनोसै, नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानैहाय होब्लानो जाबाय। आङो गुबुन गुबुन बेबायदिनो लाबोबाय थागोन, नोंथांमोना नायनानैहाय सोलोंनो हागोन। अब्ला एसेनोसै।